फारौ बेदर संनाया बिराद टेस्ट जाखाबाय नो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो खुलुमनाय बावहरलायबाय। नोंथांमोनसे मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थादों। नै फुंनिफ्रायनो अखा हागासिनो लोगोफोर, सानसे अखायानो नागारनो रोंला। दाख्लै बिश्वकर्मानिफ्रायनो अखा हागासिनो। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा दिनै फारौ बेदर जागोन आरो फारौ गोदान नागिरदों। माने फारौ बेदर जानोसै गोबावनि उनाव। माने नै दाउआ ओरैबायदि खायसो खायसोखाहाय। अखायाबो नागारनो रोंला। जानाय जाबाय नामा बे माबा अरा ओरैबायदि गुदुंसो जाखादों। आखाइजोंनो गोथाव दाख्लैबो खावसे फोरानबाय, ओमफ्राय दा बे एसे लोगोफोर जोंहा नै फारौ जानोसै दिनै। फारौ गोदान थाखानि गोदा लेब्रासो जोंना उन्दैनिफ्रायनो बे लेब्राखा फिसा बेदर मोनजासिगोनलाय जोंहा लोगोफोर दिनै गोबावनि उनाव जानोसैलाय। ओमफ्राय हेरेनाबो नेगासिनो माला मोनजागोन होननानै। हेरेन ए थास' नै बिथिंजाय थास' संबाय थादों। थास'जों नाजों। ओमफ्राय नै बिथिंजाय फारौ बेदर संगोन आरो रेडि जाखाबाय नै। ओमफ्राय नैबे नाखौ थास'आव होगोन आरोना लोगोफोर, देनानैबो लाखाबाय। बिथिंजाय फारौ संनोसै लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो थास' संबाय थादों आरोना, रुइथ'वाखै थास'आ, एसे टाइम लाबावगोन आरो। ओमफ्राय आं दा संबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। संख्रि हालदै होनोसै आङो। ओमफ्राय लोगोफोर, आं मस्ला होनो बावदोंमोन, दायो मस्ला होनोसै। दानिया आं बेदरखौ होनोसै। जाबायना आंना सामब्राम एवखानाया।
Đây लोगोफोर आंना फारौ एवथुमनाय जाबाय दायो दै होनोसै आङो दै होनोसै दायो बिराद मोजां एवथुमखाबाय आरो आं बेखौ बिराद गोबावनि उनाव नै दिनैसो फारौ बेदर मोनजासिगोन आरो लोगोफोर गोबाव जाबायमोन फारौ बेदर जानो बिराद मोजां मोनखायो आं बिराद मेजेम जायोना गोथावनो प्रेसार गोनांफोरा जाजाया आरोना दायो खोबनानै दोनथ'नोसै आङो रुखानोसै ओमफ्राय बिदिनो थास'आ मोनहां मोनहां जानानै दं आरोना ना होबाय बरिया गोदौगासिनो एरनानै होनि आङो ना होबाय नै मोनसिगोन लोगोफोर नै मोनबाय आंना फारौ बेदर संनाया बिराद टेस्ट जाखाबाय नै एसे रानहोबावनोसै बिदिखौ मोनबायानो मोनबाय लोगोफोर दायो खांनोसै आङो बिराद गोथाव जाखाबाय दैयाबो रानबाय नै बन्द' खालामसै आङो मोनबाय नै लोगोफोर लोगोफोर आं दायोहाय नैबे मुदुफुल बिबारजों नाजों संबावनो नागिरदों आरोना आं दायो सेरनोसै मुदुफुल बिबारखौ होनोसै दायो एवथुमनाय जाबाय आंनानै गासिबो होखाजोब्बाय आं बेयाव संख्रि हालदै दा दै होनोसै आरो दै होनानै संगोन आरो मुदुफुल बिबारजों ना बोथियाजों नै बिराद गोथाव जाखायो मोनहां मोनहां एसे दै फोरानबावनोसै ना बोथियाजों मैथ्रु बिबारजों संनाया मोनबाय आं बन्द' खालामनोसै बिराद बरिया जाबाय मोनबाय लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो आं बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय